सोरजों थादों आयंजों थादों रिधिमाया बेलाय नोंलाय सोरजों थादों आनैजों लाया बेखौ लाया हाय नोंलाय नों गुड मर्निं बयखौबो दिनै एसे थाब सिखारनाय जाबाय मानो होनबा दिनै राजानि शुट दङ दिनै फार्स्ट डे ओमफ्राय कल टाइमा होदों 6 AM ओंखायनो जोङो थाब सिखारबाय 5 AM फ्रावनो सिखारबाय ओमफ्राय आं दायो राजानि थाखाय साहा बानायगासिनो दङ लोगोसे आंबो आरो आइमोनबो गासिबो लोंगोन आरो आं नोंथांमोननो देखायबाय थागोन दिनैथ' थांनाय जानाय नङा आङो शुट लकेसनावहाय गाबोनफोर थांनाय जायोब्ला नोंथांमोननो आङो शुटखौ एसे देखायगोन माबायदि खालामदों खालामाखै दायो आं राजानो साहा फुदुंनानै लोंहोहरनोसै ओमफ्राय थांनोबो सम जाबाय राजानो ओमफ्राय गथ' सानैयाबो सिखारबाय दावरावथार ओमफ्राय बिसोरखौ बानानै लानोसै सासेखौ आइया बाखाबाय सासेखौ आं बानानै लानोसै साहाया गोदौगासिनो नै लोंसै ओमफ्राय सासेयाथ' सिखाराखैनो मेरिनाया थांसिगोन आफाया थांसिगोननो थांसै दे थांसैनो आफाया र' आं गेट खुलिना हैनोसै दे राजाया थांबाय ओमफ्राय जोङो साथामजों बिदिनो खामानि मावगासिनो दङ फिसा फेनला सासेया संगासिनो दङ आइया फुरा साफा खालामगासिनो दङ रुमफोरखौ ओमफ्राय गथ' सानैया उन्दुगासिनो दङ आरो नै बेयो संगासिनो दङ संखांबाय मा संखो दालि सेवालि बिबार फार्स्ट टाइम सेवालि बिबार संफेराखैमोन ना नोङो सेवालि बिबार गोरान संदों बेनि उनावहाय बे मा आलु बाथोन ओमफ्राय ओंखाम जेबो गैला सिम्पोल आरोना सानफ्रोमबोलाय माथो बेदर जाबाय थानो ओमफ्राय जोङो बांद्राय बेदर जाबाय थानोबो मोजां मोना सानफ्रोमबो गोबावनि उनाव खनसे जाबाय खिन्थु बिराद गोथाव मोनो ओंखायनो सानफ्रोमबो जाबाय थानायाबो मोजां नङा आंनिबा आरोना राजाया शुटआव थांबाय बेथ' ओंखाम जालांनो मोनासै बियो हजोंनो जाखागोन फुरा लान्च जागोन आरोना डाइरेक्ट बेनि उनावहाय जों सानदोंमोन दिनैहाय शुटआवहाय थांनो होननानै BTS एसे खेबनो होननानै खिन्थु नायनोसै थांनाय जायोना जाया फुरा सान्दुं माने बिराद गरम बोथोरा ओंखायनो गथ' सानैबो दङ नालाय थांनाय जायोना जाया नोंथांमोननो दाहाय खिन्थाबाय थानोसै आङो दायो फार्स्ट हाफआवहाय थांबाय राजाया सेकेन्ड हाफआवहाय थांगोन होननानै बुंदोंमोन आङो नायनोसै थांनो हायो ना हाया दायो जों फुरा जायै लोङै माने खामानिखौ फोजोबनानै लाखाग्रोनोसै आरोना गथ'फोरा उन्दुनाय समावनो नङाबा गथ' सिखारबाथाय ओरैबायदि खामानिया माने बांद्राय जायो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला आङो देखायलांबाय थानोसै जुदि थांनाय जायो नोंथांमोननोथ' देखायखागोन ना आङो दे नांबाय नाइस आलु बाथोन गोथाव मोनखायो आङो बिदिनो सासेया नै जि खनगासिनो दङ ओमफ्राय साफा खालामगासिनो ओमफ्राय नै बिजामादैनि बेडखौ साफा खालामनानै होबाय सारा उन्दुगासिनो दङ नै दायो जों नै शुटिं लकेसनाव थांनो नागिरदों बेबो राजाया खिन्थाहराखै बेबो नोङो खिन्थाहरदों आरोना सम मोनोबा फैदो होननानै ओमफ्राय जाय लकेसनखौ खिन्थाहरदों बेखौबो जोङो मिन्थिया थांफेराखै आरोना खिन्थु खाथियावनो होनदों जों थानायनिफ्राय ओंखायनो जोङो टट'जों थांनो नागिरदों राजाजों दासिमबो कन्टेक्ट जायाखै राजाया माने शुटिं खालामगासिनो दङ नालाय बिजि ओंखायनो दायो जोङो रेडि जाखांबाय नै रिधिमायाबो रेडि जाबाय मादैयाबो रेडि जाबाय देखाया दे नोंखौ तानिशाबो ओरैजाय दङ रेडि जाखांबाय नै बिसोर सानैया फार्स्ट टाइम टट'आव गाखोदों मामा रिधिमा तानिशा मोजां मोनदों टट' गाखोनानै फार्स्ट टाइम ना टट'आव जा टट' नुब्लानो दावराव खालामोमोन ना दिनै फाइनालि गाखोहोबाय बिफायाथ' मिन्थिया मा होनगोनथाय दायो टट' लाबोदों होननानै बुङोब्लाथ' गैला आं मोनथिया दे आइखौ दाय होगोन आइयानो होनगोन आं वाव हेप्पि गाखोनो मोननानै जा हमनो नागिरदों बियो आयौ खोथिया फुगासिनो दङ गोबावनि उनाव दिनैसो टट' गाखोबाय आंबो फुरा माइ गायनायनि रेडि जागासिनो दङ बिथिंथ' गायबायानो बिथिंजाय गायथ'वाखै ओमफ्राय बैनो हाजोआ सिनायदों बिसोरो बेहाथ' हमनोसो आयौ मामा हमाबा जाथारामोन आरो गोरलैगौमोन आरो बियो
जा आराम जिरायगासिनो बेहाथ' नै हमदों बा जेन हमाबा जाथ्रासो आरो दावराव जाहांबाय सानैबो आयु हाबाब लामायानो गोमसारजोबसिगोन आयौ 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 नायनो फैबावबाय जोङो जोब्बाय आब'मोनना दंबावो ने औ मिन्थिबावा दे बिफाया लाइजौआसो फन खालामनानै लिंहरदों आंखौ नै बेहायनो खालामगासिनो हा फैबाय आरो जोङो हाय जोब्बाय बेना ए नानिया फुजि गोरलै बैयो लिंसार गोरलै नामा लिंसार गोरलै नैबेयो फुजि गोरलै थाबाय मेंबायना आदा मेंबाय गरम सानावथ' मेरला गरममोन शक जाबाय लाइजौआ फन हरदों जोंखौ ओमफ्राय खिन्थाहरबाय सरप्राइज नामा सरप्राइज छोटा मिनी ब्लग स्लेया एकदम टेनसनजों जाला लोमजानानै लोमजादों नोङो आयै गरमाव गरमथ' आरो नों सिबाय खस्थ' खस्थ' जि गरम बोरो लाबोआखै सोर लादों जेबो मुलि लायाखै आंनि काजिन मादैनि फिसाजो थायो दा लादो बिफाखौ नुफिना दे बिफाखौ नुनाङा बिफाजों थाथारो मबाइलनो गरिमा मबाइलनो आब'नि बिनानाव जाग्रायालाय बिनानावा लाना होनांगोन जाबाय दा जाथारबायहाय दे ओमफ्राय टट'नि मोनसे दंबावो दा आं BTS लानोसै दे आब'खौ जा मोजां नुदों जा मोजां Thank you. Welcome. लाइजौ लाफैबावदों नै नोंबोनो रोङो ना लाना होदो माखासे उन्दैनिफ्रायसो बांसिन औ मेंबाय बोराया बोरायखौ मेंबाथाय बोरायसिन नुयो आबौ फैद' ए टट'रा खोमसि जाथारबा जोब्बाय फाइनाल शट बाय बाय खालामबाय जोब्बाय खस्थ' मोनबाय ना थांसै दोनलांनो दे बाय बाय नानि बाय बाय सोना बाय बाय नन्दिता बाय Taneesha इसे निजि नायगासिनो फिसाखौ मा दे ओइ दंबावो आब' लानो नोंजों
Photo session. बैसासेयासो बोथारो बेना रिधिमा बेना तनिषा Oh, mana? deh थांदो थां खेबजाहैदो थां नोंबो थां नैबे सासेयाबो थानांगौ ना दे थांदो बैथिंजाय आयु दाङा दे ओरैजाय थांदो दे आब' फैलाय आगै दे ओरैजाय नाय दे रिधिमा तनिषा ओरै नाय Gusto naman eh. Oh, tinja touch Tinja, ayo. Ay zalo ko homne gusto raja ko hunbay tayo ang. nang nuwasina. Pwede mo na. Pinay sisigang. Malaba po. Ay hunbay tayo ko bibar malagulo ko homne lanan thang nan kau halo ko hombai dakli. Malaba thang siyo. Ko kaman jang. Rajani. Ro. Ay. Bumanang ko ada. Ro. 1 minute ro. Này bé, cần đánh xe kì. Hả? Ăn gì nữa? Mà lên đánh kẹp tới đây. Em làm tí kẹp là bây giờ. Vì chứ, cần cần cả. Hai cái này. Chị quý được. Hàng la chỉ là cái gì đó. Để mình đừng làm cho sai đâu. Chút được. Ra này. Kindle. Dampre habi khana guna mana buzaka. Habi khan sibi hai. To. Lucy to. To. Happy birthday to you. Jadi mau nama dia? Gasi mazok lang siya na. Oh. Free birthday ni? Jao hai dah. Free birthday. Free birthday. Dini. Free birthday siapa ya? Kindle lah. Orang emang rang bisa gue lihat kelas deh. Tahun dulu. Oh. Kamu cek? Kita gabung siap lu jaga. Sini kadang sih. Video gabung jaga. Birthday ona. Kamu cek? Happy birthday to you. Free birthday. Birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. Sang balkonnya kalau cek. Thank you. Next sih banyak deh. 31 वहाँ पे 30 जब है ya वो उन्नीस न्यू ईयर Ah, bisa sih, ada sih. उन्दै kan न्यू ईयर आदायाबो उन्दै जालांबाय 30 ग्रोब जाबाय होननांसिगोन भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय